Halo, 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 halo. ভাইজান
सरि मुद होफ्लांदों आङो। रावबो कमेन्ट हरा माथो। मानसिया बिदि जाना होयोना गारहरगारग्रोनांगौ मबाइलखौनो। बेनालाय गासिबो जोंना अनामिका बाजै सौफैनो हादों थेंक इउ। लाइक डाउन उनाव खारबायसोनदांलै गल गल जानानै। रागानो जोंखायोदां। ओइ मावाखै मा जाखो? गुड मर्निं सनमान गुड मर्निं सेम टु इउ। उनाव खारबाय नामालै? ए दङ। मानो नेट्स जाबाय थायो नोंना मिथियालै। सिगां बोरै होजायोमोन। एखमबा बिदिनो जायो नोगोद स्ल' जायो। दखानावनोबा बिदि जाबावबाय खनसे गारहरजानानै मोजां नांबाय थादों आं। आंजों बाराखौबा आरे सिगां बोरै होजायोमोनलै सिगाङाव आं लाइभ नेक्स्ट फैया आंना बिदिनो जायोलै नेटआ प्रब्लेम जाबाथाय नोंसिनावथ' नोगोद मानसि जायोमोन जानायालाय माथो। मा जादों? हेल' मा जालायखो?
दे लोमजादोंमोन नामालै मानसियालाय दे मा जालायबाय थायो मा होनदों बेसेबां जाखो खारबायबो नामा होमबा सासेल'सै गल जालायबाय